हेल' लोगोफोर दिनैसो गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आं नै दिनैसो होलायबाय आरो सानसे साननै जालायबायमोन होयैया ओमफ्राय दिनै गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आं रायजोफ्रा एसे सापर्ट खालामदो ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय दिनै आङो गोदोनि जोंनि आबै आबौ सिगांनि फुराना न'आव आङो थांनि आबौआ जोंना आथिं लेंग्रा जादों थाबायनो हाया आं बेखौ नायनो नागिरदों आथिङा बायनानै दङ बेना ओमफ्राय आं बेखौ नायनो माने गामियावनो आरो एसे साहाथिंजाय आं बेखौ नायगोन आरो दायो दा बेखौ नायनायनि सिगां मोनसे मोजां खोथा सावरायनो सानदों रायजो राजाफोरजों मोजाङै खोनासं रायजो राजाफोर माने फारौ जाग्राफ्रा आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बर' लिडार रायजो राजा बर' लिडारफोरखौ माने ज' माने खौसे जानो नागिरबाथाय माने माबायो आरो एकदमबारे खेंफुना होयो माने खुन्दुं ओरै थननानै ज' जानो नागिरबाथाय नागिरनाय बायदिखौ खेंफुना होबाय थानो नागिरो ओंखायनो मोजाङै गोसो हो रायजो राजाफोर बा लिडारफोरा खौसे जा बयबो होमबानो जोंथ' आरो डेभेलप जाबोबाय थागोन आं बेखौ बुंखादों बिदि आरो ओमफ्राय माने फारौ जाग्राफ्रा माने जोंखौ माने बर'फोरखौ बर' लिडारफोरखौ बा जोंखौ गासिबखौबो माने बर'फोरखौनो माने खौसे माबाया आरो खौसे जाहोनो नागिरा माने खौसे जाबाथाय माने माबा मोनसे नङा माबा मोनसे माने जेंना खालामनानै माबा मोनसे खेंफोरना होथारगोन आरो माने गावसा होथारो माने बेबायदि रांनि सिङाव दोनबाय थानो नागिरो ओमफ्राय जोंनो होनो गोसो गैखाया जोंखौ जेरैखिया माने गावसा होबाय थानो नागिरो आरो माने लिडारफ्रा ज' जानो नागिरबाथाय माने चान्स होआ माने गावसा होबाय थानो नागिरो माने बेखौ नुदों आरोना आंनि साननाय बे आं मिथिनाय बायदिबा जोंनि बर' रायजो राजाबाबो एसे मिथिं जानांगौ बेखौ बिदिबा दा जियानो जादोंला आं बेखौ दोनथ'बाय दा आं जोंनि आबैमोनाव थांनि ओमफ्राय थांनानै आं आबौखौ नायगोन आरोना आङो आबौखौ नायगोन आं बेखौ देखायगोन रायजोफोरनो ससेनो ओमफ्राय नायबाय थादो लोगोफोरा भिडिअखौ नायलांबाय थादो थ'दो लेट्स गो नै दायो जोंनि आबैमोनहानि न'आव सफैबाय आं नै आबैमोननि न'आव सफैबाय आं दायो आबैमोननि न'आव दंफैयो बेयाव आबैमोननि न'आव फैबाय आङो नै आङो ओरैजाय आबैखौ नायगोरनि आबैया इन्दि सिलगासिनो नै गोदोनिफ्रायनो दासिमबो मालाय इन्दि सुबाय थाबावो बेजोंनो जोमग्रा माबानानै गानो खोमा आबैया जोंना ना फाननानै जौ लोङो जाहैदों जौ सोलोंबावो जोंना गाइखेर फाननानै जौ लोंनाय बायदिसो नालाय जोंना दे होमबा आबै आं बे आबौखौ नायनो नागिरदों माने र' आबौखौ नायफैदों नालाय माबोरै जादों दोलाजोबदों नै आबौआ जोंना नै आथिङा बबेथिं मा जादोंमोनलाय लासै थिखोनो हाया खेवना लाजोब्बाय नों माबा खानायखौ बेन्डेज एफा गोजाननिफ्राय बेन्डेज खाफैदों खेवना लाजोब्बाय नै बुजोब्बाय नैबेयाव बेयाव जादोंना एसे सायो बेखौ दा थिखोनो हाला नोङो थिखोनोथ' हाला आथिंखौथ' थिखोनो हाया नों बुजोब्बाय ना आथिङानो ओरैजायना बुवाखै ओरैजायना बायबायना बुस्थुआ सिङाव बायना दं बेना बायबाय बियो सिङाव माबादों बायनायखायसो माबा जादों नालाय बियो थाबायनोथ' हाया आबौआ थाबायनो हायाना हायालै अबावथो थाबायनो हानो दा बेन्डेजखौ मानो खेवना लाजोबनाय नोंलाय हाखौ गारदों बायदि मोना जोंनि आबौ बियो जोंनि आबौआ बेनोमोन ओमफ्राय आं थांनानै फैफिनबाय आरोना ओमफ्राय दा लामायाव फैबाय आं दा न'आव थांफिनसै बेलासिबो जासिगोन नालाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो ओमफ्राय सोरबाफोर गोदान दंबा साबसक्राइब खालामना होदो थेंक इउ स' माच लोगोफोर जय हिन्द